Hello, hello. Like done now, Dana. Thank you so much. Wonderful gaming. मा ओंख्रि जायामोन? ओंख्रिया जोंना मामोनथाय? ओंख्रिखौ बावबायला आं मा ओंख्रिमोनथाय जोंना? ओंख्रिखौ बावबाय आङो ना गोसोआव गैला मा ओंख्रिमोनथाय जिखुनु बान्दा कफि मटर लाब्रामोन आरोना ओमफ्राय ओंख्रिखौ बावबाय आं माबा ओंख्रिमोन? थेंक इउ स' माच वान्डारफुल गेमिं अन थानायनि थाखाय अन होनना बुंदों आरोना शेयार खालामदों र' मडेला दिनै बेलेग जाबायलै मा बुंदों अन खामानि मावाखै दिनै खामानि मावदोंलै बिरादनो दिनैबो ओमफ्राय थाब फैदों आरोना मा खालामदों नों ब्र' आइडिफोर दंबा आइडि हरदो ब्र' आं दा हरगोन दै मोनायाव नामदो आरोना 6 आइडि थेंक इउ स' माच वान्डारफुल गेमिं हरबानो जाबाय आं दा सानदे आइडि बानायनो टाइम मोनाखै आरोना आंबो आइडि बानायबा नोंनो हरगोन रावबो गैया नामाब्रा मानसिफ्रा रावबो गैया माथो
गैयाथ' आरो रावबो नामजादा गैयालै ब्र दिनै माबोरैथाय ओंखायनो एलबि होनो बायो आङो दाना ब्रना बेसेया बेसेबां दं नायनो र' 71 माथो ब्रना बेनिफ्राय सोर फैखो लाइक दान होनना बुंदों आरोना पुनमजि राधे राधे होनना बुंदों हेलौ राधे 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 देखो आज का एलबी कैसा है मतलब स्क्रीन थोड़ा दूसरा दिख रहा है ना राधे जय श्री कृष्ण अन थैंक यू सो मच वंडाफुल गेमिं ब्र'आ बहानि मोनलाय आं बावबायलै ब्र' जय श्री कृष्ण हर हर महादेव जैसा मैं किस से हो आप मैं तो अच्छा ही हो अच्छा रोने का मन कर रहा है संजीत भाई हेलो स्टाइल जी हेलो स्टाइल जी एक लड़की आया था मेरे पास वो भी चला गया माहा थांनायमोन अब्रा आं जेरावबो थाङाखै ब्र खामदोंलै बेरा दुमदों स्टाइल ब्र'आ बहानिमोनब्रा स्टाइल एसे खोन्थादोब्रा रना अनजालि सना मोसालाय मोसालाय नों जावलिया दामदोना खामखौ साबखाथि साबखाथिनिसो होमबा ब्र'आ स्टिल ब्र' सापर्ट खालामदो ब्र' शेयार ओरै खालामनानै 1K खालामदो दे 1K थाब खालामना होयोब्ला पार्टि होगोन ना आङो मेरा चैनल 1K होने के साथ 1K होने के बाद मैं सभी को मीट खिलाएगा मीट राधे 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 on thank you wonderful gaming ब्र' wonderful gaming ब्र' बहानि मोनलाय कमेन्ट खालामदो बेनिफ्राय स्टिल ब्र' मा खालामदों आंथ' सापर्टखा होनना बुंदा थेंक इउ स' माच नों सापर्टखा स्टिल आं स्टिलखौ सिनायासै आरोना जेनेबा साबखाथिनिल'सो मिथिबाय राधे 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 और बोलो कुछ बोलो खाना पीना कैसे चल रहा है पूनम जी बुखार सुखार ठीक हुआ कि नहीं हुआ नहीं खाया क्यों नहीं खाया मर जाएगा खाना नहीं खाएगा तो आस पूनम साला महनपुरनिसो पूनम साला महनपुरनिसो पूनमा महनपुरनि नङालै ब्र महनपुरनिसो बाहर है बाहर मतलब सोंलाय माहानि पूनमा जाबाय माबानिसो इउपिनिसो ब्र इयो इउपि यूपी यार क्या बोल रहा हो पूनम कहाँ से हो मैं बोला है पूनम यूपी से हूँ राधे राधे स्टिल वंडारफुल गेमिं अन थेंक यू सो माच नंगौ होनना बुंदों स्टिल स्टिल बेनिफ्राय पूनमजिया बुंदों राधे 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 बुंदों आरोना बिनि भिडिअ नाय होनना बुंदों आरोना सोरनि भिडिअ नायनो पूनमनि भिडिअ नामा
माबाया स्टाइल ब्र' बे पुनमा मोनसे औवा दाननाय भिडिअ होनाया नामा? बे औवा दाननाय भिडिअ होनाया आंसो बानायनायमोन बे भिडिअखौ। बेनिफ्राय आं बिनो हरदोंमोन आरो ना माबायाव इन्सटाग्रामाव एसेमेस गेलेदोंमोन आङो फनावजों बिनो हरदोंमोन आङो खामानि मावगासिनो दंलै होननानै मालाबानो बेखौनो इयो आगारना होदों आरो ना स्टिल संजित जी हाँ बोलो जी यस नावदो आरो ना स्टिला स्टिल क्या बोल रहा हो स्टिल बोल रहा है कि पूनम जी हम लोग का गाँव का ही है बोला था। मैं बोला पूनम जी हम लोग का गाँव का नहीं है बांग्लादेश का है पूनम जी बोल रहा था मैं। फान्थाव थाइसे आलु दरनै लाइक दान फराव सोर जानायखौ रायलाय राधे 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 लाइक दान नावदो आरो ना थेंक यू सो माच रिना जी राधे राधे राधा रानी का कृपा हो जाएगा पूनम जी आपको। रीना जी आपको राधा रानी का कृपा हो जाएगा आपको भी। बेनिफ्राय आंसो सनजित नामदार सोरमोनब्रा आं सिनायासैना ओमफ्राय सापर्ट खालामना होलांदो साब खालामदो शेयार खालामना होलाबायदो लोगोफोर 1K जाबा पार्टि होगोन आङो। ओइ नोंसो बेनिफ्राय राधे राधे नामदों सोर लिरदों बेखौ नामदों आरोना अबेखौ सोर लिरनो बेनिफ्राय राधे राधे रीना चौधरी मा बुंखो सरि अपना ब्लू ले लो ओइ क्या हो गया रेड रेड का मतलब पूनम समझा नहीं सॉरी अपना ब्लू ले लो आओ आपको एलबी में नहीं आना हमको आपका एलबी में क्यों नहीं आएगा मेरा एलबी में प्रॉब्लम क्या है फान्थाव नांगौ ना आलु नांगौ बुं सनजित नामदो आरोना आङो आलुखौथ' जाया आङो फान्थावखौसो मोजां मोनो आरोना एकदम फ्राम फ्राम भाजा एवनानै बेनिफ्राय रिना जी बोल रहा है अपना एलबी लाई लो मतलब पूनम जी रीना जी क्यों गुस्सा हो रहा है मतलब दिखाना वाला है क्या ये गुस्सा फान्थाव थाइसे नामदो आरोना नै माबाया स्टिल बर'आ जाखांफु फेम प्रडाक्सन नायखुमा फैदों जाखांफु ब्र माबोरै खबर सबर वेलकाम आंनियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय साब गैया माथो ने साब होबायलै आं नै भिडिअखौ दाहाय नायगोन दे आङो जाखांफु नोंखौ साब खालामबाय आङो बेनिफ्राय भिडिअखौ दाहाय नायगोन दे आङो बेनिफ्राय आंनिखौबो साब खालामनानै कमेन्ट समेन्ट होना गालांबानो जाबाय जाखांफु बेनिफ्राय सोर सोर दङ वान्डारफुल गेमिं अन थेंक इउ सो माच ओमफ्राय रिना बाबुखौ लोग बहुत बेकार फालतू है होननानै दुनिया में सभी लोग फालतू ही मिलेगा मतलब ये आपका सोच वजह से चलता है आजकल कब फ्री में मिलेगा फ्री में कुछ भी सामान नहीं मिलता इसलिए दुनिया में सब फालतू लोग ही मिलेगा इसलिए अपना रास्ता आप चुनाव करो बेनिफ्राय पूनम जी रीना जी गुस्सा आ गया पूनम जी देखो रीना भी पूनम जी भी SMS नहीं कर रहा है रीना गुस्सा आ गया पूनम किनलिफ कोई भी मत जाओ पूनम का एलबी में कोई मत जाओ बोल रहा है स्टिल जी ने पूनम रीना ने बोला राधे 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 ओके बाय बोल रहा क्यों बाय पूनम रीजन क्या है बेनिफ्राय स्टिला बुंदों आरोना पूनम के एलबी में मत जाओ ना बुंदों पूनम का मारामफोरा फाग्ला बिदिजों जायो फान्थावखौ हाब बहानि जाखोब्रा ब्र'आलाय फान्थाव ब्र' मोननिफ्राय लाइक दा होनना बुंदों आरोना लिबियन मुसाहारिया मा नावदों लाइक दा नावदों आरोना थेंक इउ स' माच लिबियन ओमफ्राय पूनम एक नाम्बार दो बास स्टिल ब्र' पूनम जी आं नोंनो नाम्बार होआखै आरो नोंनो होगोन डेन्जारलै नाम्बार होआ ओमफ्राय
संजीत आप मेरी दो आईडी में दो आईडी का ब्लू ले लो। ठीक है ले लोगा, आपका मर्जी। हाँ, आप जो बोलेगा वही होगा। ओमफ्राय सब लाइक डान ब्र नाव थेंक इउ स माच जाखांफु। ओमफ्राय लिबियन अनन थेंक इउ स माच गासिबो। रिना राधे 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 राधे। वन्डाफर गेमिं अन लिबियन अनन राधे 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 राधे। बेनिफ्राय स्टेला न', बेनिफ्राय रिना किउ गुसाराय ना थेंक इउ स माच लिबियन। आंनि एलबियाव आरोना। बेनिफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे। फान्थाव ब्र'आ अन नाव आरोना थेंक इउ स माच। आइडि जागोन बायदि मोनदों आङो आइडिजों। थेंक इउ स माच लोगोफोर। आं नोंथांमोना आइडिजों फैनायनि थाखाय आरो आइडि खायसे जेनेबा आंनि नायग्रा लोगोफोर थेंक इउ स माच। बेनिफ्राय रिना मी एन्ड माइ लाइफ राधे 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 लाइक डान थेंक इउ स माच। मेरि दस बेनिफ्राय लिबियना अन नाव आरोना। लिबियन ब्र' मा खालामदों? बोरै खबर सबर? मी एन्ड माइ लाइफ राधे राधे। ओमफ्राय स्टिला बुंदों फान्थाव बाय माहानि होनना बुंदों आरोना। फान्थाव बाया माहानिथाय ओं बहानि खोन्थाहरदो दे। पुनम रिना किउ बाय लेराय लिबियन अन थेंक इउ स माच। फान्थाव बाय माहानि होनना बुंदों मी एन्ड माइ लाइफ। सॉरी संजीत आप गुस्सा मत होना। मतलब क्यों क्या हो गया? मतलब मैं कभी गुस्सा नहीं होता है, मतलब और आप क्यों ऐसा बोल रहा है? मतलब मैं समझ में नहीं आ रहा है आपका बात। पूनम जी भी गुस्सा हुआ कि नहीं हुआ मुझे मालूम नहीं। पूनम जी भी चला गया होगा शायद, मुझे मालूम नहीं। दं ब्र ओरैनो खबरा मोजां ब्र नाम दारना। थेंक इउ स माच ब्र। खबरा मोजां जानांगौ। बेनिफ्राय बरिया नेम फान्थाव नाम दारना। ओमफ्राय लिबियन अन थेंक इउ स माच। ब्लू लेलो किसका भाई? ब्लू लेलो किसका भाई नाम दारना। क्या हो गया आपको? रिना कुछ बोलो अन थेंक इउ स माच। जाय फान्थाव थाइसे नाम दारना। जै फान्थाव थाइसेनि नाम दारना। ओमफ्राय लिबियन अन थेंक इउ स माच लिबियन ब्रदार आंनि एलबियाव अन थाबाय थानायनि थाखाय। ओमफ्राय पुनमा मे अन नाम दारना। थेंक इउ स माच पुनम। देखो पूनम रीना इतना गुस्सा रहा है, क्यों गुस्सा रहा है मुझे मालूम नहीं, थोड़ा समझाओ रीना को। आपकी ब्लू के लिए आया था नाम दारना। वाह क्यों? अनिफ्राय पूनम जी काम कर रही हो? कौन सा काम कर रहा है? इतना दिन भर काम करता है, वाह सुबह से काम कर रहा है। थैंक यू रीना जी। मोटी थैंक यू सो मच मेरा एलबी में आने के लिए। इट्स ओके थोड़ी देर होने से भी मेरा एलबी में आने के लिए। मैं कभी गुस्सा नहीं होगा, गुस्सा नहीं है। आई एम हैप्पी। लिबियन ऑन थैंक यू सो मच लिबियन। ओमफ्राय हट पूनम बोल रहा है, देखो स्टिल ने ऑन। पूनम सप्री बोल रहा है ऑन। लिबियनाबो चेनेला बिराद बारायलांबायलै मालाय नै 549 लिबियनना। बेनिफ्राय मा नामखो माहि बिमारिया होनदों हेलो माय डार्लिं कैसे हो नाम दारना। आई एम फाइन माहि आई एम फाइन ठीक हूँ मैं। बेनिफ्राय लिबियाना अन नाम दारना। ओमफ्राय माहि मा होनदों लाइक डान्सार नाम दारना। थेंक यू सो मच लाइक देने के लिए। बेनिफ्राय लिबियाना होनदों हि आबो माहि नाम दारना। लिबियाना लिबियन ब्र ब्लू नांगौ नामा? माहि ब्लू नांगौ नामा? पूनम बोल रहा है हेलो एवरीवन बोल रहा है। स्टिल ने बोल रहा है माहि बिग फैन बोल रहा है। माहि नोंनि बिग फैन आरोना स्टिल आइने। ओमफ्राय जॉइन मी नाम दारना। देखो सभी लोग पूनम के साथ ज्वाइनिंग हो जाओ। पूनम आप लोग को बैग देगा ज्वाइनिंग करने के लिए बोल रहा है। सभी लोग ज्वाइन हो जाओ। पूनम गो वे बोल रहा है स्टिल ने। संजीत जी बोल रहा है पूनम हेलो। लाडू जी बोलो क्या बात है? आबो मा आबो हामबाय नामा लोमजानाया नाम दारना। माहि आबो लोमजादों नाया हामगोन ना हामाखै? हेलो
आगै लिबियान नांदों आरोना ओमफ्राय वाट बुलराय नांदों आरोना सासे मोजां जाबाय एसे मोजां जाबाय आगै नांदों आरोना लिबियान पुनम गो वे बुलराय स्टिल पुनम गुस्सा हो रहा है पूनम का इतना पूनम स्टिल ब्रो पूनम को मतलब थोड़ी देर में इतना मतलब छोटी छोटी बात में इतना गुस्सा होता है इसको ज़्यादा गुस्सा मत दिलाओ नहीं तो बाद में मुझे डांटता है बेनिफ्राय पूनम को वे बोल रहा है स्टिल को समझाओ माबा स्टिल ब्र मा होनना बुंगोन पुनमखौ बारा एदावना आरोना बिराद आंखौसो रायहरफिनबाय थायो आरोना उनाव इयो थिगसे रायहरो दाख्लैबो आंखौ थिगसे रायहरदों आरोना बेनिफ्राय हि इफ स्टाइल जि नांदों आरोना स्टाइल जिया जाबाय एकदमबारे प्रफेसनेल नायगिरि दै स्टिला इउटुब चेनेल गैया आरोना इयो नायगिरि आरोना प्रफेसनेल नायगिरि स्टिल सापर्ट बयखौबो स्टिला जायखौ सापर्ट होयो आरोना एन्डिं टेक एलबियाव थाजोबो आरोना स्टिला आंनि एलबियाव सरि पूनम सॉरी बोल रहा है देखो पूनम जी मैं स्टिल को समझा दिया बेनिफ्राय ब्र मुडफोरखौ मोजां जाबाय थाना आब' नामदा आब' माहि मुलिफोरखौ मोजाङै जा गावखौनो गाव जोथोनै ला आरोना जोथोनै लानो थाखाय दानि जुगाव जोबोद खम आरोना बिमा बिफायाबो एसेबांखिनि टाइम होनो हाया ओंखायनो गावखौनो गाव जोथोनै ला आरोना आरो बोथोराबो बारा मोजां नङा दा बिदि बोथोराव आरोना बोथोर सोलायनाय आरोना ओरैबायदि गगा मोननाय मानाय आरोना साइकेल सालायलांबाबो बाहाद्रि नांबाबो गगा मोनो गुजियो आगै लिबि नामदों अन थेंक इउ स' माच माहिनि बुंदों आरोना नै स्टिला अन आब' अन थेंक इउ सभी को थेंक इउ स' माच मेरा एलबि में गासैखौबो थेंक इउ स' माच बेनिफ्राय अन राधे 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 पुनमजि राधे राधे अन लिबिना अन दं आरोना थेंक इउ स' माच गासिबो अन थानायनि थाखाय आरोना आई एम फ्रम लंडन सेहु लंडन इफ स्टाइल जी नाम डालना स्टाइल जी माही लंडन से बोल रहा है वंडा फॉर गेमिंग ऑन थैंक यू सो मच वंडा फॉर गेमिंग ऑन थानायनि थाखाय आरो लिबियन थैंक यू सो मच स्टाइला मिनिबाय आरोना बेनिफ्राय थैंक यू सो मच हेल' बुंनांदों माहिया बेनिफ्राय माहि आब'आ बहानिमोनब्रा लिबियन ब्र'आबो बहानिमोनथाय बेनिफ्राय अनन आई एम फ्रम पाटेल नाइस्टिला ओमफ्राय अन आई एम फ्रम पाटेल अन होदों आई एम मिट पूनम जी क्यों चुपचाप हो गया कुछ तो बोलो जाखांफुआ आंनियाव कमेन्ट होना गालांबाय जाखांफुखौ दाहाय आङो जाखांफुनि भिडिअखौ वाच खालामना होजोबगोन आरोना ला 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 आं दिखाया जुलि सनितपुरनि नामदा आरोना थेंक इउ स' माच लिबियन ब्र आं नोंनाव खनसे सोंखांबायमोन आरोना ओमफ्राय बावदोंमोन आं नै दायो मिथिफिनबाय आरोना नों खनसे खोन्थाखांबाय आंनो दिखाया जुलि सनितपुरनि होननानै आं उदालगुरिनि आरोना लागाव बङाइगाव स्टाइल जि नाम आरोना बङाइगावनि सिम्बा वाव बहुत अच्छा क्या बोल रहा है पूनम जी इतना गुस्सा आ रहा है आपको मतलब गुस्सा होने का रीजन क्या है ऑन थैंक यू सो मच लिबियन ऑन पूनम जी ऑन थैंक यू सो मच बेनिफ्राय ऑन सभी को थैंक यू सो मच ऑन पूनम जी ऑन सभी को थैंक यू सैमायालाय सोरखौ सोंखोब्रा सोर बेलायखो नहीं गुस्सा मा खबर सार नावदो आरोना सोरखौ होनखो मा खबर होननानै सोरखौ बुंखो मा खबर होननानै डांस की मजा
माबा मा होनना बुंगोन स्टिला बुंदों पुनम डन टक ओइ ए मा दावराव बेनिफ्राय बाय बाय डियार ना बुंदों आरोना माहि थेंक इउ स' माच जेबो नङा आंनि एलबियाव दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना सिमाङाव नों आंजों मानो फैया नावदों अन बाय नावदों पुनमजी क्या हो गया माहिया बुंदों आरोना बाय आगै लिबियो होनना बुंदों थेंक इउ स' माच आंनिफ्रायबो आरोना दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय आब' गान माने थांनो थिनबाय नामा ग वेन गान ना ग वेन गान ग वेन गान थांदोंमोन नामा थांदोंमोन सोनो जाबाय गान माने बेनिफ्राय अनन बेनिफ्राय रोंबाय दासो एलबि होनो नाम दाना सानजिया माने बे एलबि होनायखौ आं सोरनिफ्रायबा नुदों आरो ना मैयायो जन नामाया मोनसे भिडिअ आगारनाय नुदोंमोन आं इनिफ्राय सोलोंदों आरोना आङो बोरैबा नुदों आङो ओमफ्राय लाभ इउ अल माय फ्रेन्ड्स बाय बाय नाव दाना थेंक इउ स' माच आंनि एलबिआव दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय सैमा सोंबायलै बिराद दावराव सैमाया सानजि मावजि नाव आरोना गान बर' अन लेबियन राधे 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 सं कुत्ता हल्ला कर रे मेरा कुत्ता कला mana bro oi sta orang nggak oi मतलब बोलो का मतलब क्या है हम दिल की धड़कन में ओइ आर्मी सं लगाव ना दारना मथ'थे बियो स्टाइलाथ' नयेल बायदिसो मोनदोंलै आङो मा ओं जाखो सानजि मा ओं जाखो सानजि गालामि गालामि ना माखो बान्दो और राग कत्तम सानजि दिनै मा दे मिथिना मिथिया दिनै लिबियान आगै सना आरोना आर्मी बाय गाना लागाव ओइ स्टिल ब्र' नों सोरमोनब्रा खोन्थाहरदो नयेल बायदि मोनदों आं स्टिल ब्र'खौ न' खाथियाव मानसि दंलै लाजियो आं मेथाइ खननो गिटारफोर थाबानो खनगौमोन आरोना एसे मेथाइ खननाय सारेगामा लाफ्लांनायखौ खननो लुगैयो बाट गिटार ओमफ्राय हारम'नियामफोर थाबा खननो मोजां मोना ओरैनोबा बायो खननो मा ओंख्रि जाखो होनदों सानजि लिबियना सोंदों मा ओंख्रि जाखोनो सानजि बेनिफ्राय सं नावदो आरोना सं प्लिज नयेलनि भाइ नयेल भाइबावसो सानजि आंखौ आगै दा बुं नामदाना सानजि आगै बुंनानो नयेलनि लोगो वाव थेंक इउ स' माच हाबायावसो जागोन आं आगै लेबियन नामदा आरोना कौन सा सॉन्ग स्टिल ब्रो भी बोल रहा है और पूनम जी भी बोल रहा है सॉन्ग गाने के लिए कौन सा सॉन्ग को बोलो सॉन्ग का नाम बोलो हाबायावसो जादों होनबा वन्डारफुल गेमिंआ अन थेंक इउ स' माच बाय मानियाव आं नोंखौ बाय मानिया आं नोंखौ माने माखौ आं रोङालै नोंनि मेथाइखौ वाव आगै लिबियन नामदार ना दानफिनबाय नोंखौ दानफिनबाय आरोना ओमफ्राय राधे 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 ठीक है राधा रानी का कृपा हो जाए पूनम जी को बेनिफ्राय आगै होनबाय आंखौ नामदार ना उसा
ला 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 हम दिल की धड़कन में रहती है बाहों में स्टिल ब्र नोंसा हाइजेंफोर गायो नामाब्रा हाइजें आंनो देलाय आर्मि बाय खाथा लागा सं आं खाथा लागा रोङालै आं रमान्टिकसो रोङो औ आगै बुङाबा मा बुंनांगौ होनना बुंदों आरोना आगै बुङाबा मा बुंनांगौ होनना बुंदों अनन लिगन थेंक इउ स' माच गाया बर' गाया आरो ने ओरैनो जोब्बाय आरोना अन मैगं थाइगं गाया जोंहा बायनांगौ आरोना नंगौ नामा आं माने मैगं गायदों आरोना बहल जिंखाथ' गाया बहल गायगोन आङो थाइबें गायनो नागिरदों आरोना ओंखायनो एकदमबारे सान्दुं गोसायाव खामानि मावै मावै बेरा दुमै दुमै मावनांगासिनो हारसिं गायनो नागिरदों आरोना बेनिफ्राय सना बुंनोसै आं बिदिबा होनना बुंदों आरोना लोगो बुं बेस्ट फ्रेन्ड जा सानजिया बिराद सालुलै आइदि मोनसेबो हरनो नागिरा इयो आंनो बिराद आइदि दङ सानजिनाव आइदि हरथारा इयो सानजिना बिराद बारलांबायलै ना बेसेबां जाखो वान्डारफुल गेमिंसो फैबाय सानजिनाव थांखो सानजिनि चेनेला 515 जाहैबाय आरोना आंनिया ना आंनाबो 1K जाहैसिगौमोन दालागै सानसेयावनो 15था गाहाम आन जायोबा मा जागोन आरो आङो माबायाव थांबायना अरुणाचलावनो मास मोनब्रै थांना भिडिअ बानायनो मोनाखै डाउन जाजोबदों आरोना वाच टाइमफोराबो एसे दावखोबायमोन बेनिफ्राय सब गासिबो डाउन जाजोबदों आरोना थै नों सनाबो बुङा होनना बुंदों आरोना पुनम गाय बोलो पुनम क्या हो गया पुनमआ नायखुमागासिनोलै इयो ओमफ्राय दाहाय आंखौ थिकसि जाहरसिगोन दे बुंगोन सनाखौनो होनना बुंदों जोमावा नुसनबा जारला जागोन बेनिफ्राय हाइट पुनम आंनिखौसो होनदों नोंनि लोगोआ नामदों आरोना सानजिना 515 ओमफ्राय नोंनिया बेसेबां लिबिनिया 450 होनदों आरोना ने लिबिना 450नि बारा जाबाय दं माथो 550 बावदोंसो सरि लिबिना 550 सानजिनिया जाबाय 515 आं थांनोसै सनजित ब्र बाय होनदों थेंक इउ स' माच वान्डारफुल गेमिं दसे समब्लाबो नुजाफैनायनि थाखाय ओमफ्राय दिङा ब्र गाबफैलायबाय जोंना ब्र मा जालायखो दिङा ब्र आइदि दंबा हरदोलै सापर्ट खालामदोब्रा गावस्रा एसेबो हरथारा आं खामानि मावबाय थानानै एलबिफोराव थांनो सोलाबथारालै आरो ओरैबायदि जानो हायो आरोना मोनसे टाइमाव 7-10 गाहाम एलबि होना होयो आरोना अबे सासेनाव थांख'नो जायो आरो दसेल' कमेन्टल' हैना फैबाबो दसेल' थायो होनना बुङो गोरिब बायदि नङा मालाय जोमावा रागाबो जोङा बिदि जोमावा रागा जोङा गोरिब बायदि नङा माने गोरिबा एसेबां रागा जोङो नामा स्टिल गेम अभार होनना बुंदों लाइक दान थेंक इउ स' माच दिङा ब्र लाइक दान होनायनि थाखाय बेनिफ्राय आं माला नोंजों सानजि नाबदो आरोना आर्मि बाय मिउजिक लागाव मिउजिक लागायथ'ला बेनिफ्राय नोंजोंसो हाला आं लिबियानाव दारना बराबर दावखोगासिनो मालाय जमा जमा मालाय सानजि मोना बोराय बुरै सानैनाबो
उन सिगां थांगासिनो दङ। सानजिना नै भिडिअ फैबाय माथो। आंबो मोनसे रिल आगारना दंमोन आरोना बेनिफ्राय दा आगारलादां दिनै गाबोन आगारसिगोन बायदि मोनदां फुङाव। गोरिबासो गुबुनखौ सना ओंखि होनला रागा जोङो होनलाबायबा रागा जोङो आरोना। बेनिफ्राय कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। आंना दिनै 20 जादों आरोना। 20 गाहाम बिदिनोलै बिराद आनजायो आरोना। माने मानसिफोरा नायाना भिडिअफोरखौ बेखौनो आनजायोलै आरो खायसे खालामनो होनना खालामफिननाय बायदि मोनोलै आङो आंखो। आंनालाय माथो आङो माने मबाइलाव गंनै आंना ओमफ्राय बे मबाइल मोनसेयाव आं भिडिअखौ नाया साब खालामना दोननायल'। आंनानो जायाखैमोन दासिमबो जाना थायाखै। आं भिडिअखौ नायाखै आरोना जिखुनु आइडि गोदान खुलिबाय लोगो लोगो साब खालामना लाबाय आङो। आंथ' मिथियामोन ना भिडिअ नायनांगौ होनलायलायनानै साब खालामना लाबाय आङो ओमफ्राय खालामनाय दिनैसिम दङ माथो भिडिअखौ नाया लाइकबो मोनसेबो होनाय गैया। बोरैबा जायो खोमा मिथिला आरोना आङो। आंनाबो जायोथ'। आंनाबो जायो आंनाथ' साब खालामबाय होनना बुंहरो ओमफ्राय बारायानो आरोना मैयाबो आंनाव सानै होनना बुंदों आरोना। ओमफ्राय आं साब खालामना होबाय आं कमेन्टबो हरबाय ओमफ्राय दाबो रिप्लाय फैयाखै आरोना मैया बेलासिनिफ्राय दिनैसिम दाबो रिप्लाय फैयाखै। आंना जाथ'वाखै वानल'सो होनना बुंदों आरोना। सानजिना वानल' आरो ने। बयबो भिडिअ नायलायलायनांगौ आरोना आंबो गासिबजोंबो नायलायलाय ब्लग बानायनांगौ आरोना। आं एथ' मोजां मोजां ब्लग बानायबाय आंनि मानसिफोरा नायालै जोंना भाइरेल जानो नागिराना। आं अरुणाचलाव थांनाय बेनिफ्राय एकदम 5 मिनिट 6 मिनिट 7 मिनिट 8 मिनिट आंनाव भिडिअ दङ। लं भिडिअ बिराद मोजां मोजां आरोना कुवालिटिफोराबो मोजां मोजाङानो जादों। नायग्राफ्रा नायाना ससेल' नायनानै कमेन्ट हरो। नाया। अके खालामगोन होनना बुंदों आरोना। ला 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 दा नायगोन आं लिभियानाव आरोना। नोंसोना दंबावसो सनजित माहानि होनना बुंदों आरोना। आंलाय मनफुरनिलै आं मनफुरनि नै माबानि मनफुरनि अक्जिलेन कलेज खाथिनि। आंनाथ' 100बो भिउआनो गैया होनना बुंदों आरोना। आङो दाख्लै मोनसे सर्ट भिडिअ आगारदोंमोन आरोना। सर्टआव रिल्स आगारदोंमोन सर्ट 1K फैदों आरोना भिउआ। बेनिफ्राय चिरांनि आंनाव दाना चिरांनि सानजिया चिरांनिनो। दसे दे कमेन्ट खालामबाय था लोगोफोर कमेन्ट। रजे गोसोनि खोथा मा मिथिया आङो। आंना 3D जाबाय सर्टआ। बेनिफ्राय मोनसे सानजि नांदों आरोना। नंगौ। चिरांनि नाम दाना उइल मोजां बिदिब्ला नामदों। नोंसोरसो रावबो आंनि भिडिअ नाया होनदों आरोना।
ओइ सानजिनि भिडिअखौ आं नायो दे हले आं बुहुद नायो। आं बयनि भिडिअखौ नायो दै। नों आं नायो नावदा आरोना स्टिला नायो आंनिखौ नायो स्टिला। ओमफ्राय मा जाखो सिरि सिरि थारलै मानसिफोरा। साबा दङ साबबायाव साथामल' एस खालामगासिनो आरोना स्टिल सानजि ओमफ्राय लिबियन। साथामल' एस खालामदों ओमफ्राय सानैया सोरथाय मिथिया। सानजिया मा होनना बुंदों आंनि भिडिअ नायना सोर सोर कमेन्ट खालामो ना बेनिखौ नायो आरोना आं हरोब्रा आंबो नायो ओमफ्राय लिबियन कमेन्ट दानफिनबाय आरोना आं बे सर्टनि माबाया सनजिया लोङा होनना बुंदों ना लिबियना मा होनदों माबालै मा होनना बुंगोन क्रम ब्राउजाराव थांनानै जोंनि माबाखौ दालाय क्रम ब्राउजाराव जोंनि चेनेलखौ खुलिनानै दालाय नायजायोना लेपटप बायदि ओमफ्राय बैहाय माने थांनानै जोंनि मेन चेनेलाव थांनानै फुरा माने इउटुबनि सोमोन्दै माबायदि सर्ट भिडिअ बानायनांगौ माबायदि हेसटेग होनांगौ माबायदि मा खालामनांगौ सब बिनि सोमोन्दै एकदमबारे गुवारै लिरनाय दंलै गोदान आपडेट होबाय थायो आरोना इउटुबा बेनिफ्राय बेहायनो माबा बाहायोना जों इउटुब लाइब्रेरिटिनिफ्राय मिउजिकबो जों डाउनलड खालामनो हायोना सब बेयायनो होनाय दंजोबोलै जों नायाना नायबानो रोंगोन आरोना बेनिफ्राय मा भिडिअ बानायो सनजित नामदाना मा भिडिअ बानायो माने र' सनजित एन सनजि सेम नेम नाम दा सेम नेम है मतलब संजी मतलब लड़की है ये और संजीत मैं हूँ पूनम जी संजय के साथ फ्रेंड हो जाओ संजय के पास बहुत सारा आईडी है संजय देता नहीं है लिबियननि कमेन्ट फराय दानाखै ससे जाया बिदिनो मा बुंखो सनजि आं बारा मोजाङासै राधे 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 सदिय इउटुब होनाबो स्टुडिअ इउटुबनाबो होनना बुंदोंना नाय आंबो नायो इउटुब स्टुडिअ हाबना नायथां आरोना स्टुडिअ एकदमबारे मोजां नटिफिकेसन होबाय थायो आरोना गोदान इउटुबनि सोमोन्दै माबायदि ग्र' खालामनांगौ माबायदि भिडिअ बानायनांगौ माबायदि रिल्स बानायनांगौ सब होजोबो आरोना नायबानो जाबाय आंबो नायबाय थायो राधे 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 क्रमआव थांनानै सानजि होनना बुंदों क्रमआव थांनानै स्टुडिअ इउटुब होननानै माबा सार्च खालामनानै नायबानो जाबाय आरो ना बेनि उनाव नों माने नोंनि चेनेलखौ माबा लगइन खालामना लानो हायो आरो ना ओं शादी करोगी पूनम किसको क्या शादी करने के लिए बात बोल रहा है बोलो पूनम राधे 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 मैं हूँ ज्वाइनिंग राधे राधे पूनम के साथ ज्वाइनिंग हो जाओ राधे राधे मिलांगी भाई नावदारला स्टिल सेम आर्मी भाई स्टिल गोसा गैया लेबियान आंना सानजोबनो बानायबा रोंखायो मानोना बियो आं क्रमआव नावदारना सबिखौ थेंक इउ ओमफ्राय मार दुंगी स्टेप
मार दूंगी बोल रहा है स्टिल स्टिल पूनम के साथ बचा के रहना मार देगा बोल रहा है आपको सॉरी खालामगोन र' आंबो लेबियाव दाना खालामगोन ओके संजीत जी स्टिल को समझाओ कौन सा बात को समझाना है मैं बोलो सॉरी माफ करना देखो खुद स्टिल ने बोल रहा है सॉरी माफ करना बोल के माफ करना पूनम जी बोल रहे को मर गई पूनम संजीत लाभ है ना पूनम ना ओइ माबा संजय इदि बुंलाबायनालै दा बोरैबा मानसिया आंखोसो राहरलाबायगोन इयो मेरी से ना बोलो स्टिल माफ करना पूनम देखो समझाओ नो बेनिफ्राय माया आपल'ड खालामनाया 100नि गोजौ जाबाय भिउसआ ना क्यों पूनम भाई बसा लो बोल रहा है स्टिल ब्रो मैं तो बसा नहीं सकता है आपको पूनम जी को पूनम इतना डेंजर है मुझे भी मार देगा आप मेरी को बहुत परेशान करते हो स्टिल जी पूनम को परेशान मत करो मेरा दोस्त सॉरी ना सॉरी इसे बोला मैं पूनम सेम नेम इसलिए ना मतलब पूनम जी संजी ने मतलब ऐसा ही बोल रहे हैं मतलब इंजॉय के लिए मतलब इंटरटेनमेंट के लिए सेम नेम है ना हम लोग दोनों का माफ करना बोल रहे थे क्रिस्टल ने पूनम ने हंस रहा है ओइ माबा स्टिल ब्र पूनमखौ गिखालै पूनमनि बिफाया एमएलए सो जोंहा आफाया एमएलए खा होननाय खोनागोनाखै एमएलए सोनो पूनमनि बिफाया पूनम जैसे बसा के रहना स्टिल ब्रो पूनम जी का बाप एमएलए है संजी आप करूंगी प्लीज क्या किसको क्या करेगा बोलो समझा नहीं मैं मोनसे आन जाबाय आनो साबआ आंना नावदारना इदिनोलै साबा आन जालांबाय थायो माबोरैथाय ने एकदमबारे जाय साब खालामबाय आन जानो हायैसो जानांगौमोन हिसाबाव जायोना आरो मानसि खायसे खालामोलै बासाव बाहायनांगौ दारना बासाव मैं खुद डर लगता है और कैसे बसाएगा आपको स्टिल ब्रो मेरे से ना बोलो ना डरना मेरा लाभ लिबियन ही नहीं आई संजय को डरना ओइ आर्मी मेथाइ खनलाय नाव दा ओहो बिराद मानसिफोर दंलै जाना गुमै सुमै दङ नाबा खनगौमोन आङो संजी सरी बोल रहा है मतलब ओइ आर्मी मेथाइ खनलायनाव दारना ओमफ्राय जाबाय माथो आंना संजी नाव दारना मुझे नहीं पता था नाव दारना ओइ लिबियना सर 490 ल'सै नाव दारना ओ भाई नाव दारना ओ भाई खुद जाने मोखां गोरारा देलाय मांग्रिग्रि एसे नै महरखौ लानानै सेंग्रा जालायफोरखौ बरायलायग्रा ओइ सन्जित नों नाव दारना मेरा लाभ लिबियन ही संजीत को नहीं चाहिए नाव दारना आरो बिदि बुंदेरना होबावोलै सासे जाबावलै पूनम जी संजय का बॉयफ्रेंड लिबियन है देखो संजय ने बोल दिया एडिट खालामना भिडिअ बानायनांगौ दारना नोंलै स्टिल ब्र नोंखौ लोगो हमनांसिगोन आं बारा एडिट खालामनो एसां एडिट खालामनो रोंनायालाय होमबाबो आं एफा इदि प्रफेसनेल नोंसिनि बायदि एडिट खालामनो रोङालै स्टिल ब्र नोंखौ लोगो हमनोसैलै आङो माला लोगो हमनो बुं
बेनिफ्राय सानजि जाबाय ले लिबियन ब्र आंनाव बान जाबाय थायो मा बुंनो मैयासो जोमावनि एलबियाव हराव थांनानै 63 जाबायमोन बेनिफ्राय आरो मोनसे आनजाना होलायबालाय पुनम फ्रेन्ड 1K थांथों होनना बुंदों आरोना आंहा सानसेयाव होनना बुंदों आं आप दोनो होनना बुंदों आरोना स्टिल ब्र इदिटिं खालामना हरदोब्रा भिडिअ बिदिनो जायोलै लिबियन आंनाबो दाखालि जादों होनना बुंदों आरोना सन्जिया राधे राधे होनना बुंदों पुनमा ओके सभी का राधा रानी के कृपा हो जाए आपको बहुत धन्यवाद दे देगा हम सभी थेंक्स भी दे देगा सन्जि बेसे मोनखो होनना बुंदों आरोना सन्जि ओंखिना WT बेसे मोनखो होनना बुंदों क्या हो रहा है बोल रहे क्या हो रहा है मतलब कुछ भी नहीं हो रहा है मतलब ऐसा ही बातचीत हो रहा है सभी का पूनम आप भी हम लोग का भाषा सीख लेना तो आसान हो जाएगा आपका भी जो बात बोलेगा ना वो ऐसे टाइपिंग करेगा SMS तो आप भी समझ में आएगा इसलिए सीखो यस नहीं भाई रुक मुझे पता हो गया कौन सा बात स्टाइल नयलनि बे आंनि फट' आरोना नयलनि बे आंनि फट' नावदो आरोना नयलनि फट' आरो ने नयलनि बि आंनि फट' नावदो आरोना नंगौ नामा ब्र अनन राधे राधे आंखौ साहा लोंनो लिंहरदो आरोना र' थांनो दे आङो नोंसोरो कमेन्ट खालामलायबाय था
हेलौ लोगोफोर आं मोनफैफिनलायबाय बिशाल ब्र हेलौ ब्र आर्मि भाइया साहा लोंनो थांदो नामा दारना ओं स्टेल ब्र आं साहा लोंदोंमोन आरोना बेनिफ्राय नामा दारना बिजी हाँ पूनम जी मैं मतलब चाय पीने के लिए गया था बेनिफ्राय JNG blog hey bro how are you now dan I'm fine bro Tekla officially bro hello bro बोरै जाखो जोंना माथो ग्रुप बाव ओंखारजोब्बाय नोङो आंबो ग्रुपखौनो डिलिट खालामबायलै आंबो ग्रुपाव गैला मोनसे ग्रुपाव गैला आरोना मोनसे ग्रुपाव दङ राधे मे बी बॉयफ्रेंड हो मे बी जा रही शादी करने किधर जाएगा पूनम जी शादी करने के लिए मुझे पता गया क्या हो गया रे बबे मोनसेआव हरदों वाट्सएप मोनसेआ जाला नोंसोर हरग्राया नावदारना सन्जया what man what do you see नावदारना स्टाइल बरा इंग्लिश आंनिया थानायाव नावदारना जाला बे नावदारना थेंक इउ स' माच गासैबो आरोना आंनि एलबियाव थाबाय थानायनि थाखाय आरोना गासैखौबो थेंक इउ स' माच लिबियन ब्र नोंनिया खैथायाव दंलाय एलबिया खोन्थाहरलाय ओमफ्राय सानजिना खैथायाव दङ एलबिया खोन्थाहरलाय सिमाङाव फैनाङा आंनिखौ लाइक होसिन नामा सोरदो फैनायफोरा दैमा दैसा बायदि बोहैबोनो लैथो जानै बरायगोन आं सन्जि मे जयनिं हु नावदारना सन्जिजों जयनिं जाबाय माथो पुनमानै सिमाङाव फैनाङा नयलनि रजे नों आंनि सेराव बेनिफ्राय दे लिबियन ओंथि नावदारना ओमफ्राय जोमाव अफिसियेल बेनो नोंनि रिसिभ खालामग्राया नावदा रिसिभ खालामग्राया जोमाव वेलकाम जोमाव मा खालामदों बेलै सानजिया मालाय सानजिया केप्टेन हे ब्र वाट आर इउ डुइं नावदारना ब्र आं दायो जिरायना दं आरोना ओरैनो नै लिबियन नावदों सानजिया बुंदों आंना 2 जाबाय 2 बाजियाव सोनाना 2 बाजि माने बेलासिनि आरोना बेलासिनि आर्मि भाइया बोल' फन रिसिभ खालामलाया नावदारना सानजिया आंनि एलबियाव दंमोन जोमाव ब्र ओंखायनो फन रिसिभ खालामाखैदां ना मानो खालामाखै आंखौ बुंनो हाला आंना सानफ्रामबो 7 बाजियाव आरोना नोंनिया बेनिफ्राय स्टिला दानबाय स्टिल जयनिं मि काम नावदारना स्टिल सापर्ट होना हो सानजिमोनखौ आब' नावदों आरोना बेनिफ्राय सरि नावदों टेल मी वाट आर इउ डुइं नाव केप्टेन ना हेल' केप्टेन ब्र हाउ आर इउ केप्टेन ब्र बहानिमोनलाय केप्टेना खोन्थाहरलाय केप्टेन ब्र आपका हासिउ नया माहा थांखो नया माने नयला माहा थांखो ना मांखो नयलखौ होनखो ना माखो होनखो बाय बाय थेंक इउ स' माच जुमाव लाइक खालामना गालांदो जुमाव लाइक खालामना गालांदो साला नयला न'आव दंलै पाबजि गेलेबाय थायो नयल बाय काम 1v1 नावदारना बेनिफ्राय लिबियन थेंक इउ स' माच लिबियन आंनि एलबियाव एकदम थाबाय थानायनि थाखाय सानजि लिबियन आरो स्टिल साथाम थेंक इउ स' माच आंनि एलबियाव थाबाय थानायनि थाखाय आरो पुनमजिया थांखो ना माखोथाय मिथिला बेनिफ्राय
जिमाव लाइक दान 13 खालामबाय 14 जाबाय थेंक इउ स' माच जिमाव आंनि एलबियाव फैनानै दसे समब्लाबो फैनानै आरो लाइक खालामनाय थाखाय आरोना थेंक इउ खामानि गैया होनलायनांदों आरोना नै जिमाव खामानि दंना गैया नोंना मा खालामनो दायो लिबियन अनन थेंक इउ नयेल काहा गया नयेला सोरमोन बि माबायानो नामा केप्टेना नयेलमोन नामा सामब्रामा बेलेगलै नयेला बुंहां बुंहां जायो रजे गोसोनि खोथा ओइ नयेल साइकेलखौ नांगोन ना नोंनो नयेल साइकेलखौ नांथ'ना नांथ'आ साइकेलखौ नांगौबा खबर हर दै आं माने दा साननैसो लाबोथ'दों ओमफ्राय साहा लोंनो हरगोन आङो नोंनो साइकेल लाबोनायनि नयेल टेल मी नट टेल मी अनन लिबियन थेंक इउ स' माच लिबियन अनन थाबाय थानो थाखाय लिबियन खामानि मावाखै नामा लिबियना माबायाव थायो होन्दोंमोन ना मावआव ना माबानाव थायोमोन होन्दों नामा वाट आर इउ डुयिं आं जिरायनानै दंलै अके होनना बुंदों केप्टेना नयेलसो होमबा नयेल स्टेल एकदम आइडि दसथासो आइडि बानायब्रा ओमफ्राय आइडि बानायनानै सापर्ट खालामना होब्रा नयेल आरो स्टेल दसथासो आइडि बानायनानै साब खालामना होदोब्रा केरेलायाव दं केरेलायाव आं दहाय फुङाव सोंदोंमोन ना नोंखौ बावदोंसो आङो नोंनि एलबियाव जुमाव मोनजोंमोन ना माना सोंलायलायनाया बावदोंसो केप्टेन आमेरिका टेल मी स्टिल आइ एम नयेल ब्र' होनना बुंदों आरोना वाव काम बि वान नयेल होनना बुंदों आरोना नै नयेल पाबजि गेलेनोनो स्टिलानजों ओइ नयेल स्टिला बहानिमोनलै अबे जरनि खोन्थालाय एसे नोंसोरथ' स्टिल नयेल नोंसोर देनजार अबाव गिदिङो नांगौरा आंनो ओमफ्राय ओइ ब्र' अन दं आं ओंखाम संनो सारनाव दाना थेंक इउ स' माच लिबियन जागोन अके जागोन लिबियन फुरा आंनि सानसेया थांबाय दांलै जिमावआ नुजाफैनानै गुरब्लानो बिदि मोनदों आङो रायजाबायना बिसोरा फन हमाखै ना मा होनो ना माबोरै बोरै जाखो ना खोनासंखोसो पुनम ओइ बोल रहा है पुनम बोलो क्या है क्या कर रहा है शाम का नाश्ता होगा कि नहीं हुआ चाय पिया कि नहीं पिया बोलो बेनिफ्राय स्टिलाव नों आं मिथिखायो बाहाय नांदों आरोना साला केप्टेन आमेरिका होनदों अन दं दे ब्र' होनदों अके लिभिन ब्र' अके जागोन दे जागोन पुनम बोल' बेनिफ्राय जोमा बुंदों ओंखाम संनो ना SMS गेलेनो नोंलाय होनना बुंदों आरोना नै जोमाव मा बुंदों जुमाव सोनजिखौ मोजाङै बासायना दोनलै सोनजिया अबाव लिंलां लां नुथारदों आङो ओमफ्राय केप्टेना नयेलसो होनना बुंदों आरोना ओंलै नयेल होनना मिथिखाबाय आङो सामब्रामखौ नयेलना मोननै आइडि दङ होमबा नयेल भाइ काव होनना बुंदों आरोना मा बिलाय काव नामा सरि ओंखि जिउ दे थांनोसै खिना बुंदों आरोना बा जिमावआ रायनानै थिनहरथारसै नामालै थाथ'दो दे सोनजि रागा जोंबाय ओंखि होनना बुंदों आरोना जेबो नङा दे गावआ फन सन रिसिभ खालामा नालाय रागा जोंगोनथ' आरो बेसारा बेखायनो थेंक इउ स' माच सोनजि आंनि एलबियाव एफा गोबाव थाफैनायनि थाखाय आरोना थेंक इउ जिमाव र' थांलायबाय नामा जिमावआ ओइ नयेल आमेरिका नै मागासिनो स्टिला थांबायदांलै नयेला कहाँ गया पुनम किधर गया रे पुनम मिथिनानै लाखा आई एम फाइन आर्मी बाय होनना बुंदों आरोना थैंक यू सो मच बताने के लिए आपको शुक्रिया रायलायनाया बिराद मोजां मोनो आं माबाखौ फुटबलनि मोनसे दंना शुक्रिया रायलायनायालै केप्टेन माथो नों न'निफ्रायनो ओंखाराब्रा रेन्जार मबाइलावनो थाबाय थायो नयेल भाई बोलो नयेल भाई स्टिल ने आपको बुला रहा है
एसेयावनो मिथिनानै लाखा जोंहा आफाया MLA खा मिथिनानै लाखा नायाब्रा ओइ माबा फै गेलेनोसै मेन नांदों आरोना नै स्टाइल नोंखौ गेलेनाय लिंहरबाय केप्टेना जोंना बेनिफ्राय पुनम हास्राय कौन सा खुसि में हास्राय पुनम बेनिफ्राय चार्ज गैया र' होनना बुंदों आरोना स्टाइल थांथ'नो हाब्रा आरो नयेल नोंबो थांथ'नो हाब्रा दसे थादो बारा गैला दे 10 मिनिटल'सै दा मेन दा ओइ केप्टेन ब्र माबा खालामदो दे साब खालामना होदो दं मेन नामदा ना केप्टेन नोल लाइक खालामना होदोब्रा लाइक खालामना हो लाइक आंनि भिडिअफोरखौ फेसबुकफोराव शेयार खालामना होनांगौब्रा भाइरेल खालामना हो आंखौबो पूनम जी आज तो बात ही नहीं कर रहे हैं क्या हो गया बोलो कैप्टेन भाई रो नाम दारना दा मोनायाव गेलेब्रा बेनिफ्राय पूनम जी हंस रहा है नहीं नहीं मुझे नहीं चाहिए बोल रहे पूनम जी ने पूनम जी का पिताजी तो MLA है पूनम जी से बात कराना पूनम जी इतना डेंजर है इसका बाप MLA है MLA दो बांग्ला है 2 कार है 2 बांग्ला है मुझे तो पूरा डर लगता है पूनम जी को अंदर घुसा देगा नहीं तो हम लोग को दाल ही खाना पड़ेगा जिंदगी में सपोर्ट करो मेरी भाई को पूनम जिया आंखौ सापर्ट खालामखानायसो बेनिफ्राय इनि लोगोफोराबो सानैसो लोगो आंखौ सापर्ट खालामदों आरोना जागोन दे ब्र नाम आरोना केप्टेना ओमफ्राय पूनम जी कुछ तो बोलो सोरबा लाइक लाभ होबायलै सोर लाभ होखोथाय ओके बाय ना पूनम जी जाएगा जाओ टीआर के साथ जाओ टीआर के साथ जाओ ऑल सपोर्ट करो संजीत भाई को नाम डालना स्टिल ब्रोआ देखो स्टिल ब्रो ने बोल रहे संजीत को सभी सपोर्ट करो गुस्सा ये दिखाने वाला दिखवा एग्जाम्पल ना गुस्सा का मतलब एग्जाम्पल जोंहा आफाया MLA खा मिथिनानै लाखा पूनम ये भाई नहीं भाई ये भाई हाँ देखो पूनम जी ये BY का मतलब भाई नहीं है BY का मतलब खरीदना और BY का मतलब ही बाय BY का मतलब खरीदना देना BY माने बाय द्वारा ओए जाम्बा संजय जी ओए जाम्बा ने BUY माने बायनाय जाम्बा BYE माने बाय मुझे नहीं पता बोल रहा है पूनम जी आप तो इतना MLA का बेटे होने से मान संजय जी हेलो बोलो आई एम लाइक यू वीडियो ब्रो नाउ डाना आई एम लाइक योर भिडिअ ब्र नाउ थेंक यू स माच लाइक होखोबा लाइक होनानै गालां बेनिफ्राय बागल में कौन बागल मतलब बोलो बोलो ऑल सपोर्ट करो संजीत भाई को सभी सपोर्ट करो मैं फेवरेट पॉपर बेनिफ्राय पूनम जी एकदम रोस पूनम आपका तो पिताजी MLA है क्यों रो रहा है MLA के बाप रोने का ऐसा नहीं लगता रे ऑन पूनम से मैं कुछ खाई नहीं हूँ मतलब खाया नहीं मतलब मुझे लगा हो भूख लग खाओ लो कुछ खा लो खाना पीना खाओ दारू पियो मुर्गी खाओ मटन खाओ चिकन खाओ खाओ थैंक यू मुर्गी को काटने के बाद नाम दिया जाता है चिकन तंदूरी बेनिफ्राय चिकन चिल्ला बेरे चिकन टिक्का
पूरा नाम रखा जाता है मा पूनम पूनम मेरा भाई का गर्लफ्रेंड का नाम ही पूनम है। हट, हम लोग का घर में ऐसा पूनम है। संजीत भाई को ऑल सपोर्ट करो। क्यों खारू स्टिल आप करो कौन सा क्यों करो हमको हमको तुमसे प्यार है बेनिफ्राय तुम्ही भाई बोलो पूनम आप कभी मुझे नहीं बोलेंगे ओके किसको बोल रहा है नो प्यार बोलूंगा पूनम हमको तुम प्यार है आं एलबि दोनथ'नोसै नामा लोगोफोर कमेन्ट खालामलाय दे आं एलबि दोनथ'नोसै आरोना कमेन्ट खालामदो 1 घन्टा बारखाबाय बिबारि नार्जारिया दिनैसो हिया गैना बुंदों आरोना मा खबर आब' एकदमबारे दा साननैसो एलबिबो नुला माबो नुला लोमजादों होननाय खोनादोंमोन आङो मा जाखो सोरखौ पियार जाखो लाइक दा थेंक बिबारि ओरैनो डायलग होलागासिनो हमको तुमसे प्यार है बिबारि मानि होनना बुंगोन मिथियालै बिबारि मानिथाय आं दाख्लै बुंनायाब्रा दाथां बिबारि होननानै आं मेथाइसो खनदोंमोन ओमफ्राय बिबारिया बुजियाखै दालाय मोनसे दंना दाथां बिबारि नों आंखौ गारनानै होननाय मेथाइ खनदोंमोनब्रा आङो दाख्लैयो नोंनि एलबिया बुजियाखै बिबारिया ओमफ्राय मानसि जायैखाय एलबि होलाहाय आगै होनना बुंदों आरोना बिदिनोलै माथो बुंनो नै आंनावबो मानसि जाया होमबाबो होसोमलाबायो आङो बाय होनना बुंदों आरोना पुनमजि गुस्सा के बाय बोल रहा है पुनमजि ने क्यों पुनम गुस्सा गलाघाटनि होनना बुंदोंलै पुनम माबाया बिबारिया गलाघाटनिसो बेनिफ्राय केप्टेना मा बुंखो फिटला खालामदोंलै ना फिटला फिटलासो स्टिल ना नाम पूनम जी देखो स्टिल का नाम क्या है अभी बोल रहा है पिटोला है स्टिल का नाम पिटोला बेनिफ्राय पूनम 1 आवर्स हो गया हाँ 1 आवर्स हो गया ओमफ्राय मादा अब गोसोमार ना होनना बुंदों गोसोमार ना मतलब मादा मैं समझा नहीं बेनिफ्राय बिबारिया बुंदों बुजियासै होनना बुंदों आरोना मानो बुजियासै बाय होनना बुंदों पूनम क्यों जा रहा है पूनम बाय क्या बोलो पूनम प्लिज क्या पूनम बोलो बिबारि रामबाय लोगो जादों दे गोदान ना फोरानदों आरोना बिबारि आंनाव जायफोर दंना बिसोरो इउटुबारगानो नङा माने बिसोरो नायग्राखा आरोना बेनिफ्राय यारजा दना जी बोलो क्या हो गया जाने दो स्टाइल मा खबर आरोना स्टाइल मा खबर होननानै बिबारि आब'आ सोंदों मोजां बिबारि होनना बुंदों आरोना ओमफ्राय सनजित जी ल का क्या मतलब ल का मतलब ला ल मतलब में मालूम नहीं लो का मतलब ही नहीं होता है लो का मीनिंग ही नहीं है बताओ प्लीज बोल रहा है मतलब लो का मतलब क्या होगा लो कुछ भी नहीं है कुछ भी नहीं होता है नों बहानि स्टाइल दाना स्टाइल नों बहानिनो उदालगुरिनि आवदों स्टाइला बिबारिनाथ' बिराद साबसक्राइबार दंलै आरो साबसक्राइब नागिरबाव 2K नाय नोंसोरो ना नागिरोना बिबारिमोना 2K जालायनानै दाबो चेनेलानो भाइरेल जाया आंनिया 1K ल' जानो हो माबायदि चेनेलखौ बारायगोन आङो सोरखौ लोगो हमहैगोन आङो एकदम गिदिर मानसिफोरखौ लोगो हमनानै इउटुब चेनेलखौ बारायगोन आं 1K नि थाखायल' नेगासिनो दं आरोना आङो जुदि बोरैबा आंनि चेनेला 1K जाबाय एकदमबारे इउटुबावनो प्रफेसनेलि खामानि मावगोन आरोना आङो बेनिफ्राय बिबारिया मा होनदों इउटुबार नङाबाबो सापर्ट खालामग्रा होनना बुंदों ओं इउटुबार नङाबाबो आसलथे इउटुबार नङिखौसो सापर्ट नांगौ आंनो आरोना मानो होनना बुङोब्ला इउटुबारफोरा सापर्टथ' खालामो होमबाबो नायनो टाइम मोननो नागिरा आरोना इउटुबार नङिया जाबाय नायखायो आरोना
इउटुबार नङि सापर्टखौसो नांगौ बयनोबो होमबासो ग्र' जालाङो चेनेला। साब थाब्लाबो खामानि गैया भिउ जायाना मानसिफोरा नायाना ओंखायनो भिउ जाया आरोना। नाथाय आं नायो दै बेबारि नोंनिखौ सम सम नायनानै कमेन्ट खालामलाबायो आङो। टाइम मोनबा नायो आङो हरनि 11ता गाहामाव नायो दे आङो। लका मतलब लका मतलबखौ मा बुंगोनब्रा लका मतलबखौ हिन्दी में क्या बोलेगा ले लो बोलता है लका मतलब ले लो ये बोलते हैं मैं मा सोंबाय थायोलै इयो आम सपोर्ट ऑल माय फ्रेंड ना क्या है बोलो ले लो का मतलब ले लो का मतलब कैसे हाँ कैसे हेलो हाँ गुसानि नाया आं आगै थगायसुला नाया नों आहा नाया जायो नामा नायोब्रा नोंनि भिडिअखौ दाहाय नायगोन नाय आङो मोजां नाय। जोंहा आफाया लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो प्रप'ज खालामखा क्या बोलो हाँ बोलो पूनम जी क्या कर रहा है जाओ खाना खा लो खाना नहीं खाएगा ना तो मर जाएगा मरने की बात मत बोलो ये है ये पूनम सम पूनम समाम ले लो स्टिल बाय आई एम सोंमा बेवहाय नावदो ओइ आंसो नावदो आरोना नावदों सोंमा बय नावदो आरोना मार मर जाने दो मरने के बाद मतलब हाँ मर जाओ अभी मर जाओ दारू पी के मर जाओ यू नो ब्रो आई एम नावदो आरोना सती नैलै सोरबा सिख्ला खानालि नामा फेसबुक फैलायबाय सोरबा आंबो नायगोन आगै नावदो आरोना पूनम जिर' राय बेनिफ्राय कैप्टेन भाई नावदों पूनम जिर' राय रोने का मतलब क्या है पूनम रीजन बताओ जो पर्सन ना किसी के लिए रो रहा है ना तो समझ लो वो पर्सन दिल से प्यार करता है स्टाइल आगै साब खालामदो सना नै स्टाइल ब्र नोंखौ सना बुंलायलायबाय जोंना आब' मेजेम बराया गाज्रि दामोन दै मेजेम बरा आब' सरि जिमआसो फोरोंदों आंखौ स्टाइल बिबार होनांगौ ना सनजित आगै फेस देखाय रे होनहरदों फेस देखायनो रोङा आङो इहाय रोङो दा नंलिया आङो नै मा नायनो नै खामानि मावै मावैनो एकदमबारे माबा जाजोब्बाय आरो ना सान्दुं गोसायाव आं माने मैगं आं आबादारि जासिगोन दै माने मैगं लाइक दान थेंक इउ स' माच दिनु मा ओंख्रि जानायमोन दहाय ब्र नावदों ना आं ओंख्रिखौ बावबायलै मिथिबायना माने सान्दुं गोसायाव आं बिराद खामानि मावगासिनो दङ बिराद दुंलागासिनो माने बहल सबाय बिमा थाइबें आं खेथि खालामनो नागिरदों आरोना हारसिंनो खेथि खालामगोन आङो ओंखायनो खामानि मावखुबोगासिनो आङो बेनिफ्राय ओंखायनो मानसिया गोसोम जालांजोब्बाय खस्थ' खालामगासिनो नै ओंखायनो भिडिअ सिडिअ बानायनाय जायाखै जेरावबो थांनाय जायाखै थेंक इउ स' माच अनुसलांबाय दिनु आंनि एलिभेन्ट जाफैनायनि थाखाय आरो बिबारियाबो थेंक इउ स' माच मा होनो बिबाराबा बिदि बुंनाया र' लोगो मोनब्ला नै बिदिनो गोनाङा आंखौ ओरै सोबागोन आरोना थाइबाजों लेब्रिनि सोबागोन नामा ओरै लेब्रिनि बिबारि सनजित भाई हेन्डसाम बुंदों आरोना आं हेन्डसाम नङा फाग्ला लोगोफोरनो थागौमोन माथो बिबारि नार्जारि दान बिबारि नार्जारि नोंखौ नै पुनमआ माबा खालामबाय आरो ना दानखायनो साबधान खालामबायनो ओमफ्राय इस्टेला गै हा नावदो आरोना ओमफ्राय आदारा बेलसो जासिगोन नामा होनबा ना आयु अके पुनम जी वीडियो वाच कर लिया तेरे में नामदों बिबारि माय हार्ट होनना बुंलायबायलै नै स्टेला हाउ इज केप्टेन ब्र होनना बुंदों नै केप्टेना फैलायबाय स्टेल अके थेंक इउ अन इनु थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय केप्टेन भाइ नावदों स्टेला इनादों ब्लु होआगै खुसिया नावदों आरोना खुसिया सोंबाय आंखौ मागुर होनबा नोंथ' मागुर जाहैबाय आंखोसोबा बिग फेन नावदों बिबारि जि दान रिटार्न प्लिज बिबारि आपको पुनम जी टेंसन मत लैला रायलायनो रोंलायलांला आङो
बीबारी जी टेंशन मत करो, बीबारी नार्जारी ने आपको रिटर्न देगा, जरूर देगा। बीबारी माय हार्ट नांबायलै नै स्टाइला मेजिम बरा। नुक लबाय स्टाइल पूनम जी दान किया तो दी बात वीडियो वॉच करती हूँ। ओके नावदों। पूनम जी ना, मतलब पूनम जी का एलबी में जाता है, लेकिन पूनम जी का जो फ्रेंड लोग ना, इन लोग मतलब सपोर्ट ही नहीं करते रे। खुद इन लोग बात करते रहता है, बात करते रहता है, सपोर्ट ही नहीं करता किसी को भी। टेंशन मत लेना अगई, किस लिए किसी को भी नहीं सोता सोदा, सब स्वीट हार्ट ही इसकी। गुस्सा, इतना गुस्सा। हे पूनम जी सॉरी बोल रहे देखो। अन दं दै ब्र, ओंखाम संदोंमोन नावदों। थेंक यू सो माच लिबन ब्र, थेंक यू थेंक यू। अन थानायनि थाखाय, आंबो नोंखौ अन दं होननानै मिथिखादों, नों दहाय खोन्थानायनि थाखाय थेंक यू। बेनिफ्राय सबको स्वीट हार्ट, वाव। स्टिल बेनिफ्राय स्टिल आगै भिडिअ नायना हो दे अननानै नावदों। स्टिल नै पूनमनि माबानि बिबारिनि भिडिअखौ नायना होनांगौनो। स्टिला जोबोद मोजां मानसिलै, जायखौनो बेखौनो सापर्ट होयो स्टिला। स्टिल बहुत अच्छा इंसान है। स्टिल जिसी को भी मतलब सभी को सपोर्ट करता है, जो बोलेगा इसको सपोर्ट करता है। क्यों होनना बुंदों स्टिल माबाया पूनमजिया। बेनिफ्राय गैया इतना होनना हो गया इतना होनना बुंदों। स्टिल ब्रो आपको ब्लू चाहिए तो बोल दो, मैं ब्लू दे देगा। नायगोन र' होनना बुंदों। अभी शॉर्ट पे की हूँ होनना बुंदों। स्टिल आगै यूट्यूब चैनल खुलिना ला होनना बुंदों आरोना। स्टिल आगै नै बिबारिया यूट्यूब चैनल खुलिना लानो थिनदों नोंखौ। बाद में लॉन्ग वॉच करके बोल रहा है पूनम जी की साथ भी सभी फ्रेंड है। जाओ, पूनम जी भी इतना अच्छा इंसान है। पूनम जी भी ना सभी को वीडियो वॉच करके देता है। ये पूनम जियाबो जोबोद मोजां मानसि दै, आंनि वीडियोखौबो नायजोबबायो मिथिबायना पूनम जिया। पूनम जी बहुत अच्छा इंसान है, सभी का वीडियो देखता है, मेरा भी बहुत सारा वीडियो देखा है पूनम। मैं जब भी नया तो पूनम जी देखता है मेरा वीडियो भी। ओके बाय बोले। स्टिला बुंदों आं इडिट खालामग्रासो होनना बुंदों आरोना। इडिट खालामनो रोङो। आं स्टिलखौ लोगो हमनो सानबाय, स्टिला लोगो हमबासो होनना बुङो। दिनु अन होनना बुंदों। दिनु मा खालामदों, मा खबर? दिनुखौ दासान्दि आं नुथाराखैलै, बोरै बोरै जागासिनो दङ। बेसेबांसो जाखो दिनुनिया, नायनो र'। माथो आनजाद दंलै दिनु, नोङो नुथाराखैमोन आङो। आनसो जाना दं माथो आंनालाय, बोरै बोरै। दिनु र' देबो थाखो दिनुआलाय। आं स्क्रिनशट मारना लाबाय दे दिनु, नोंनो दाहाय आइडि हरगोन आङो मोनायाव। दिनुनो दा मोनायाव आइडि हरगोन आङो। अके बाय होनना बुंदों। नै दा भिडिअ नायना होगोन, दिनुनिखौबो नायबाय थायोमोनथ' आङो। ओमफ्राय सनजित जी आप किससे बताए हो, मतलब मैं समझा नहीं। पूनम जी क्या बोल रहा है, ओनली स्टिल बोलो होनना बुंदों। दं उन्दुना ब्र होनना बुंदों आरोना। दिनु ओमफ्राय माबोरै खबर सबरालाय? दिनु आगै मोजां ना होनना बुंदों। नै सोंदों आंबो, माथो सिनायला सना होनना बुंदों आरोना। बिबारि माबोरै खबरालाय? ओमफ्राय लोमजादों होननाय खोनादोंमोन आरोना आङो, हामगोना हामाखै? आंनो सोरबा खोन्थादोंमोन दै, सोरनिबा लाइफआव आं होनदोंमोन आरो जुमाव, आं जुमानाव सोंदोंमोन आरोना एलबियाव। बिबारिया माथो फैथारला होननानै, जे लोमजाना दङ नामा होनना खोन्थादोंमोनलै, बोरैबा बोरैबा बावबाय आङो। सिमां ना मोगथांमोनथाय। मोजां खबरा होनदों। दिनु नोंनो दाहाय आङो मोननै आइडि हरगोन, सनजित फेमिलि बेनिफ्राय सिंगेल लाइफ, बे मोननै आइडिजों हरगोन दे आं नोंनो
कमेन्टबो खालामगोन आङो। LB बन्द' खालामखांनायनि उनाव हरगोन आं दसे थानानै। बेनिफ्राय बिबारि आब'नाथ' एफा बुरजा मा नांगौ बेनोलाय दे। मोजां ओइ आब' मोजां आब' बिबारि नांदों आरोना अके ब्र नांदों। मालानिफ्राय बिबारि जाखो आब' बुं साला नोंखौ नांदों आरोना। नोंखौलाय मानो आब' बुंनोसै। बुरिलाय लांबाय दाबो हाबा जाया। हाबायाव लेंहर हाबायाव माबा हैगोन आङो दाखोर गारग्रा हैगोन। माने मा होनो हाबा जाबाय जेथिया खामानि मावना जाखानांगोन नालाय ओंखाम ओंख्रि संनाय ओंखायनोथ' हाबायाव लेंहरबानो जाबाय हासिब हैगोन दाखोर गारग्रा हैगोन। ओमफ्राय मैगं हाग्रा सिखा फिसा हैगोन आरोना हाबायाव गिफ्ट माबानायाव बिबारिनियाव लेंहरबाथाय। आंनोबो हरब्रा इदि होनना बुंदों आरोना। नोंना एफा बुरजा दंखायो माथो हरनांगौबा हरगोन दे आं स्क्रिनसट लाखाबाय। बेनिफ्राय चार्ज गैला होनना बुंदों थेंक इउ स' माच स्टिल ब्र'। एकदमबारे जागायनायनिफ्राय जोबजासे थानायनि थाखाय थेंक इउ स' माच दै स्टिल ब्र'। देनां 1K जाबाथाय पार्टि होगोन आङो दे स्टिल ब्र'। 1K जानांगौ आरो ना। माबा मन' जाबाबो जायाबाबो 1K जाबानो आरोना पार्टि होगोन आं। मा ओंख्रि जानायमोन आब' बिबारि नामदो आरोना नै बाय आर्मि बाय होनना बुंदों थेंक इउ स' माच बाय बाय स्टिल। आंखौ मानसिफोरा मानो आर्मि होनना बुङोब्रा। दिनु आगै माथो भिडिअ नायथारला होनना बुंदों आरोना हैनै हास्राय। बेनिफ्राय नागिरना हो फाग्ला होनना बुंदों आरोना। जोमावजों थांदो जोमावजों मेजेम बरा जोमावजों थांदो। आंनो बिदिनो होनना बुंदों आरोना। ओइ माबा बिबारि एकदमबारे सासे दङ आरोना आं बिदा लेंनाय आरोना माबानि सिमलानि मानसिया दायो डाइरेक्टर जानो नागिरगासिनो दै बे दा फिल्म सुटिं खालामबाय थायो मानसिया खालामगासिनो आरोना साननैसो ओमफ्राय मानसियालाय मोजाङानो। दाख्लै इसिनि न'आव थांना फैखांबाय आङो सिमला बारनांगौ आरोना ओरै गबर्धन आरोना। नांगौबा बुं बानायना होगोन आङो बिराद मोजां दे मानसिया एकदमबारे सिदा सादा। बरिया जुमाय लोङा सिगारेट सोबालाय आयु एकदमबारे आरोना। नांगौबा बानायना होगोन आङो बेसारा हिनजाव हाबा जासिगोन होनना बुंगासिनो दंमोन हिनजाव होमबा। नायनायावथ' नोंजों मिलायगोन अके दिनु सना होनना बुंदों आरोना। आंनोथ' होनना बुंदों आरोना। होखाया पार्टि नों एफा गोजाननि गलाघाटनि फै जोंनि उदालगुरियाव। केप्टेन वेर आर इउ फ्रम स्टिल ब्र'। दिनु आगै नों दाउ आलुसो जोमाव ना सानजिसो नाथाय जोमावा दानि सानजिया आंनि एलबियाव दंबाय थायोमोन ओमफ्राय जोमावा बोरैबा गुग्रुबला नुजाफैबाय थांबाय बाला रायजादों फन रिसिभ खालामाखैमोन ना आंखौ। 6 जन दं दै आंनि एलबियाव 6 जनाव साबा सासे सोरबा दङ कमेन्ट खालामाखै। देनजारसो हौवा जासिग्रायाबो आयौ मा होनखो नोंखौसो लागौमोन आंखौसो लागौमोन होननानै रावबोनो मिनिखायो माथो नोङो आयु। गोरजिया थाहैसै होनबालाय आङो गोरजियाबासो लागोनलां गोरजिया थाहैगोन आं। जोंहा न'आव जेबो गैखाया ओमफ्राय मा होनना बुंखो दिनु आगै होनना बुंबाय आरोना। मा होनो बिसोर मा बुंखो एलबि बन्द' खालामसै नामा सनजित आगै आं मानो बुरिखो होननानै मिनिबाय आरोना। मानसिया रुप महर लायोनोलै बुरि बोराय गथ' गोरलै मोनबा रुप लायोना। बुरियाखै थिगानो बे गथ'आलाय सोरनिसो। दा 1K मोनसेबो थाङाखै नामा रिल्सआ। माथो सिख्लाफोरना फेसबुकफोराव एथ' 1K 2K गाहाम थाङोब्रा रिल्स बानायबा नोंसिनालाय मानो थाङा। सबसे आसान होनबाथाय सिख्ला मानसियानो आसान जायो मिथिबायना। इउटुबार ना जिखुनु साक्सेस जानो थाखाय इउटुबावबो नायो सिख्ला मानसिफोरनिखौ बयबो नायो भिडिअफोरखौ। मा बुंखो ओइ सनजित
मा खालामदोंलै होननानै ओइद अनजित न'आव गैया अबावबा खारबाय बहा सोलोंना फैया नोंलाय ब्र' बिदि हौवा देवनि जानायखौ उनाव आंखौ बहा सोलोंनो माने सोलोङाखै आंनाव माने बुंदों आरोना आङो गोरजियासो नांखागौमोन नियाबा आंनोबो नावदारना लांफै एकदमबारे स्करपिय' थार ओमफ्राय एकदम बलेर'फोर बायदियाव गाखो आरो ना स्करपिय' एकदमबारे दामि दामि गारि दामि गारिजों लांफैबानो थांगोन आरो ना बेनिफ्राय जों सेस नङाबा आब' बेखायनो नायथा जोंनि भिडिअखौ नङालै साइस गैयि गैनायजों खोथा गैया जिखुनु माथो मानसिफोरा सिख्लाफोरनि भिडिअ होनबाथ' नायखायो माथो बयबो भाइरेल जानो सोरबो माबा आरोना मा होनना बुंगोन इउटुबार नांलायलाय सोर रायलायलाय आरोना रायलायना इउटुबार नांलायलाय ओमफ्राय इउटुबारफोरा बिदिनो खालामो आरोना भिउस मोननो थाखाय इउटुबार नांलायलायसिगोन इबो इनि चेनेलाव होसिगोन मानसिफोरा बिराद नायनो हांखुर जानानै चेनेला ग्र' जालांसिगोन बिदि नांलायलायनांगौ आरोना ओरैनो सायावल' आरोना माने खोन्थालाय जों सानैजों नांलायलायगोन इदि बुंलायलायनानै आरोना माने ग्र' जागोन चेनेला मोनसे मोजां आइडिया होबाय आं नोंसोरनो आंना जाथारालै कन्टेक्टफोरानो मा कन्टेक्टब्रा दिनु बिदिनो खोमा होनना बुंदों आरोना गराय गारि लाना आंखौ लायनो थांगोन आं नोंखौ लांनो होनना बुंदोंमोन आरोना ओइ गराय गारिजोंलाय माला मोनहैगोनसै अनजित गैयालै न'आव हि आदा होनना बुंदों आरोना JN हेलौ JNG बावदों सरि JNG नै ब्र' दङ ओरैनो नोंजोंनो नांलायनोसै आं होनब्लाना जायो आंजों नांलायजायो केप्टेन आमेरिका बाय अन देनु स्टाइल फै स्टाइला फैफिनबायथ' आरो एलबि बोननि हुआ होनना बुंदों आरोना मेरा मर्जी एलबि बन किया आज मैं एलबी बन नहीं करेगा काल तक से रखेगा राधे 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 ठीक है पूनम जी सभी को राधा रानी का कृपा हो जाए सभी का दिल और जो टारगेट का हासिल हो जाए मैं भी दुआ करता हूँ कि सभी अच्छे हो जाए राधे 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 खम जारलालै आदा मा मुं बावनो होनो मा बुंबावनो होनना बुंदों आरोना ओंलै र' नैलै ब्र' नोंनिखौ साब खालामाखैमोन माथो आंलाय ना मामोन मोनसेल' दं माथो साब खालामबायलां सापर्ट खालामना हो आंखौबो बेनिफ्राय आज 2 आवर्स मेरा टाइम से कोई लेना देना नहीं है मतलब जो दिल करता है वो करते हैं मैं इसलिए बोलते हैं ना मतलब अपना रास्ता खुद चुना करो क्योंकि आपको आपसे बेहतर और कोई नहीं जानता आपको आप ही जानता है बान मत करो ना दे नोंनो बखिग्रोदो होनब्ला होनना बुंदों आरोना मेजेम्बरा नाब्ले बखिबाय दा अके आं थांनोसै दै थेंक इउ स' माच दिनु सिस्टार आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय आरो दसे समब्लाबो जेनेबा गावनि बेसेन गोसा समखौ आंनि एलबियाव फैनानै दसेबाबो इन्जय खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना दा नोंनो मोननै आइडि हरगोन आङो ओमफ्राय हरनो सानदों हरगोन आरोना आङो टेनसन लानो नङा ओमफ्राय करो हाँ पूनम जी बोलो ओमफ्राय कोई ओए कैप्टन भाई
don't go होनना बुंदों आरोना पुनम हास्राय एकदम हास्राय I am waiting for you होनना बुंदों आरोना still राधे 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 पुनम मेरी मैं मैं उसे एलबी बन नहीं किया होनना बुंदों आरोना मेरी वजह से माबा बुंखोलै बिबारिया राधे राधे मुझे भी सिखाओ कौन सा बात सीखना है बोलो हाजिमा ब्र फैदो आरोना हाजिमा बसुमतारी थेंक इउ सो माच फैनायनि थाखाय लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो बेनिफ्राय केप्टेन भाई होनना बुंदों आरोना स्टेला ये एलबी न हेल' होनना बुंदों आरोना वाव हुइस बिबारि ब्र बिबारि नोंखौ नै सोंदों नै माबाया केप्टेना सोंदों आरोना संजित जी हाँ बोलो बोलो क्या है हेलो मुझे भी एलबी करना कैसे एलबी करना है बोल रहा है कैसे सिखाएगा आपको इतना दूर में है आप सामने होने से सिखा सकता था कैप्टन आई एम गर्ल्स नो ब्रो ओके ना राधे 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 बिबारी माय स्वीट हार ना कैप्टन आई एम बिबारी एंड यू ना राधे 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 स्टिल आई एल बी यू ना राधे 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 ओ माय हार्ट बिबारी नावदों राधे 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 स्टिल पागल हा स्टिल पागल लांबायलै नै बिबारिया राधे माबाया पुनमा सरि स्टिल ओके होनना बुंदों लाभ राधे राधे येस पुनम आई राधे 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 क्लीन द योर मेट स्टिल ब्रो क्लीन द योर मेट पुनम आई एम मिट बिबारि आब' लोगो खालाम न मेन आं ओंखारबाय दै आगै आरो लोगोफोर आरो आंनि स्टाइल अके बिबारि आब' थेंक इउ स' माच दसे समब्लाबो नुजाफैनायनि थाखाय ओमफ्राय बिबारि आब' नोंना एलबिया माबोरै बोरै खोन्थाहरलाय माला एलबि होगोन खैथायाव होगोन मालानिफ्राय एलबिखौ जागायफिनगोन खोन्थाहरदो इउ आर क्रेजि होनना बुंदों आरोना ओमफ्राय न स्टिल 50% थांबायलै नै आंबो मेरा भी नेट पैक खत्म हो गया है पूनम जी नेट पैक डाल दो मुझे नेट पैक डाल दो हाजोमा लोगो जादों होनना बुंदों आरोना रिटार्न होगोन होनना बुंदों बिबारि आब'ना साबा बिराद बुरजा जोमा लोगो जाहरबानो जाबाय बिबारि आब' बेक होगोन गासैखौबो थैंक यू सो मच आरोना सभी को थैंक यू सो मच मैं अभी एलबी बंद करने वाला हूँ मेरा नेट खत्म हो गया कौन लाइक नहीं किया प्लीज लाइक करो ओमफ्राय बिबारि होनदों बाराय आं आगै एलबि होनो मानसि जायैखायनो बाय आरोना जेबो नङा आब' जेबो नङा दे हाबा जादो आब' एसेबां बुरै जास्था नङा देनां नाबा बुरिबा रावबो नायग्रा गैया जागोनबो नो स्टिल ओके बोले सुबह आज कौन सा डे है सभी बोलो आज कौन सा डे है पूनम जी आप बताओ कौन सा डे है आज दिनै मा सान पागल पूनम पागल बिबारि आब' बाय फैदो लै स्टिल नैलै स्टिल ब्र नोंखौ केप्टेना पाबजि गेलेनो लेंहरगासिनो बे केप्टेना आंनि एलबियाव थानो होनो नागिरथारा नामाब्रा स्टिला बेसे सापर्ट खालामदों आंखौ अके बाय अल गड चार्ज गैला नामा गैला मेन अके बाय नुब्रा नुब्रि सभी नुब्रा नुब्रि आज संडे है संडे नहीं है रे आज देखो मैं SMS में करता हूँ आज नाय दिनै मा दे हंस रहा है सभी लोग सभी का थैंक यू सो मच दे गासिबखौबो आं एलबि बन्द खालामसै बेनिफ्राय केप्टेन बेनिफ्राय स्टिल ब्र पुनम जी बेनिफ्राय बिबारि आब' गासैखौबो थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच साब होदो दे केप्टेना जोंनि गामिनिसोलै साब होगोना होआथाय बिसोरो मास्टार गोजाना बिसोरो केप्टेना बिराद पाबजि मास्टार स्टिलाबो पाबजि मास्टार डेन्जार पाबजि गेलेयो बिसोरो
रेड, कौन सा रेड? मुझे 100 में 100 मार्क्स मिला है और आप रेड दिलाए। थैंक यू दे, थैंक यू बिबारी माय थैंक यू गासिबो LB1 कराव, थैंक यू सो मच सभी को, थैंक यू। बाय बाय नौनो, बाय बाय बिबारी आब'।